हेल' लोगोफोर मोनसे दुखुनांथाव घटनाखौ नोंथांमोनजों सावरायहरनो होननानै आं दिनै बे भिडिअखौ हरनि समावनो बानायलायबाय। बर'नि थरसे हाथरखि थांनाय 2024 आव APSC आनजादखौ उथ्रिनानै डाइरेक्ट DSP रेंकआव साख्रि मोननाय सासे पुलिस अफिसार सासे बर' हिन्जावसाखौ बर'नि सासे गेदेमा बिथां BKWSC नि चेयारमेन अनिल बसुमतारिया बेलथलायाव थानाय बड'लेण्ड गेस्ट हाउसआव बे हिन्जावसाखौ लाजि फोनांदों एबा मिसबिहेभ खालामदों। बे हिन्जावसा गथ'आ रावबो नङा, आंनि काजिन आब'नि फिसाजो। बेनिफ्राय बे अनिल बसुमतारिखौ नोंथांमोनहा एसे नायनानै लाग्रो। नैबे बिथाङानो BKWSC नि चेयारमेन गेदेमा बिथां अनिल बसुमतारि। नोंथांमोनहा एसे नायनानै लाग्रो। दा नुबाय नोंथांमोनहा, जोबोद लाजिथाव, जोबोद दुखुनांथाव। बिसोरबायदि गेदेमाफोरा जोंनि हारिनि मानसिफोरखौ, हिन्जावसा गथ'फोरखौ बेबायदि मिसबिहेभ खालामनाया जोबोदैनो लाजिनो गोनां बाथ्रा। बे हिन्जावसानि ट्रेनिंआ दाबो जोबाखै, अब्लाबो इलेक्सन डिउटिनि थाखाय नारेंगियाव बेखौ डिउटि होनाय जादोंमोन। बेनिफ्राय गुवाहाटीनि एसे गोजान गोजान दाब दाब अफिसनिफ्राय गोजान गोजान दाब दाब जायगायाव बियो थानो होदोंमोनब्लाबो बियो बे बेलथलायाव थानाय बड'लेण्ड भवनखौ बियो सायख'नानै लादोंमोन। मानोना बेवहाय जोंनि हारिनि मानसि गोबां फैयो, गोबां थाफैयो। आङो जोंनि हारिनि मानसिफोरजोंनो थागोन, माबा मोनसे जायोब्लाबो आंहा हारिनि मानसिफोर थानायाव आंहा सेफ जागोन। नाथाय बे सेफआ आनसेफसो जादों। माने बे हिन्जावसा गथ'आ बे बड'लेण्ड भवननि सासे केयारटेकारजों रायज्लायदोंमोन जे आंनो नोंथांमोनहा खानाखौ बावनो होनो हागोन नामा होननानै। अब्ला बिथांमोनहा बुंदोंमोन माने बिनि खाना होनायनि माने ओंखाम होनायनि दायथ'खौ बिसोरो लानो राजि जायैलाय बियो डेलिभारि बयनिफ्राय बियो दैलि अर्डार खालाम जादोंमोन। बेनिफ्राय अर्डार खालामनानै जानाया 15 दिनसो जाखाबायमोन। नाथाय बै दिनाव, जाय दिनाव बे अनिल बसुमतारिया गाज्रि बिहेभ खालामदों, डेलिभारि बयखौ सोंखारिदों, बै दिनाव बिसोरो माने सानैसो बर' नेता सुबुं बिथांमोनहा माने बे माने बड'लेण्ड भवनाव माने जौ लोंलायनानै जौ फेनानै दङमोन। जेब्ला डेलिभारि बयआ ओंखामखौ होनो फैयो, अब्ला बियो डेलिभारिखौ जानो हागौ खोब गाज्रि रावजों सोंखारिदों। बेनिफ्राय बे डेलिभारि बयनि बिगोमाया बे हिन्जावसाखौ कल खालामहरो जे नोंनो ओंखाम हैनो थांदों, नाथाय माखासे मानसिफ्रा बिराद गाज्रि बिहेभ खालामदों, गाज्रि रावजों सोंखारिदों होननानै। अब्ला बे हिन्जावसाया गाहायाव ओंखारबोयो, बाहेरायाव ओंखारबोयो। बियो बुंदोंमोन जे बे डेलिभारि बयखौ नोङो आं रुमनिफ्राय फैस्लाबाबाबो नोङो रिसिपसनाव होनानै गालां, बिनिफ्राय आङो फैनानै रिसिपसननिफ्राय लानानै माबागोन, लांनानै जाहैगोन होननानै। आरो बेबायदिनो 15 दिनसो बेबायदिनो रिसिपसनाव डेलिभारि बयआ गालाङो, बे लांनानै जाहैयो। बेबायदिनो 15 दिनसो जाखाबायमोन सोलिनाया। नाथाय बै दिनाव बे अनिल बसुमतारि बिथाङा ओरैबायदि गाज्रि रावजों सोंखारिदोंमोन बै होफैनाय डेलिभारि बयखौ। बेनिफ्राय बे जेब्ला हिन्जावसाया ओंखारबोनानै सोंफैयो मा जादों, बे ओंखामखौ आंसो अर्डार खालामदों आरो बेबायदि ओंखामखौ आं अर्डार खालामनानै जानाया दिनैसिम 15 दिनसो जाखाबाय होननानै। अब्ला बिनि फारसे जेबो बियो केयार खालामाखै। उनावहाय बियो बै मानसिखौ माने गोबां सोंखारिनानै उनावहाय बे हिन्जावसाखौबो आरोबाव बियो सोंखारिदोंमोन। अब्ला बियो बुंदोंमोन बे हिन्जावसाया जे आङो ओंखामल' बिहरदों, रावबो सेंग्राखौबो आं लोगो हमाखै, रावबो सेंग्रानावबो आं बिहराखै, बे डेलिभारि बयसो, बेफोरबायदि होननानै बियो फिनदोंमोन। बेनिफ्राय
बियो आरो गोख्रों गाज्रि रावजों बे हिन्जावसाखौ बुंदोंमोन नोंसोर गोसो जायोबा थांनो गोसो जायोबा बेनिफ्राय ओंखारलांनो हागोन नोंसोर सानैबो होननानै। अब्ला बे हिन्जावसाया बिराद दुखु मोनदोंमोन, दुखु मोननानै बुंदोंमोन आंबो ओंखारलांनांसिगौ नामा होननानै। अब्ला हरनि 10ता बाजिबायमोन। बेनिफ्राय बियो डेलिभारि बयआ बेखौ बुंबाय मेडाम नोङो बे ओंखामखौ टिफिनाव लाखिनानै जोंनो खालि खालामनानै हरदो, बेनिफ्राय गाबोननिफ्राय जों नोंनो ओंखाम होफैनाय जानाय नंला होननानै। अब्ला बियो बुंबाय जे आङो ओंखामखौ जानो हाला दिनै, ओंखामखौ लांफिनदो आरो आं बे जायगायाव 5 मिनिटनि थाखायबो आं थानो हाला होननानै बे गथ'आ दुखु मोननानै गाबनानै इतिमধ্যे बिनि फंबाया असे फंबाया गुवाहाटियाव थाखायो, बेखौ बियो गाबै गाबै फन हरदोंमोन जे आं बे जायगायाव आं थानो हाला, नों आंखौ लांफैदो होननानै। अब्ला फंबाया गाबै गाबै बुंहरनाय जेबो खोथाखौ बुंहरस्लाबैलाय माबा मोनसे जाबाय होननानै बियो टेनसनजों खारबोनानै बिब'खौ लांफैदोंमोन। अब्ला बै जाय माने सोंखारिदों, गाज्रि बिहेभ खालामदों अनिल बसुमतारी बिथांखौ फंबाया लोगो मोनाखिसै, गुबुन माखासे मानसिफोरजों बियो सावरायनानै थांदोंमोन। बेनिफ्राय बियो हरनि 10तायावनो बे बड'लेण्ड भबनखौ नागारनानै बे हिन्जावसाया फंबायनि रुमाव, फंबायाबो इतिमধ্যे रुमखौ हगारखाबायमोन, माने फंबायनि लोगोनि रुमाव माने 3जों ज' थाहैनो गोनां जाबाय। अब्ला नाय जोंनि गेदेमाफोर, जोंनि बर' हारिनि गेदेमाफोरनि बिहेभा बेबायदि जि जायगायाव माने जोंनि हारिया सेफ मोननांगौ बेबायदि जायगायाव आनसेफ, जेबो दुखु खस्थ' माबाफोर जोंनि हारिनि मानसिफ्रा दुखु खस्थ' मोनोब्ला बेखौ जों सहाय खालामगोन बा सहाय खालामनांगौ होननाय रावा बेबायदि गेदेमा सुबुंफ्रानो बेफोरबायदि रावखौ बुजिनो हायाब्ला, गावनि हारिनि सासे हिन्जावसाखौ बेबायदि अलखदाव खोख्लैयोब्ला अब्ला जों सोरनि सायाव जोङो आसा खालामनो? जोंनि हारिनि मानसियानो जुदि जोंनि हारिखौनो बेबायदि बिहेभ खालामोब्ला जों सोर दैदेनगिरिफोरनि सायाव जों आसा खालामनो? जोंनि हारिनि सायाव जों माबोरैहाय आसा खालामबावनो? अब्ला रायजो राजा नोंथांमोन, जोंहा सेफटि होननाय बुस्थुआनो गैया, हारिजों हारि जोंहा अनसायलायनाय गैया, हारिजों हारि जोंहा निदान आफोदाव बानसलायनाय गैया, बासायलायनाय गैया। हानायसेबां जोंनि हारिया खालि गावनि हारिखौ खैफोदावल' खोख्लैनायावल' थायो। अब्ला रायजो राजा नोंथांमोनहा बे आंनि भिडिअखौ हानायसेबां शेयार खालामनानै हो, जाहाथे आरोबाव बे APSC पुलिस अफिसारनि लाइफआव दा जेरैबायदि जादों बेबायदि आरोबाव जाहाथे गुबुन हिन्जावसाफोरनि एबा गुबुन मानसिफोरनि, बर' सुबुंफोरनि बेलायाव जाया, बेनि थाखाय नोंथांमोनहा हानायसेबां बे भिडिअखौ शेयार खालामनानै हो। दा नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ माबायदि मोनदों नोंथांमोनहा अननानै कमेन्ट बक्सआव फोरमायहरदो। बेखिनियावनो फोजोबबाय। गोजोन्थों, खुलुमबाय।